गिबियावनो XNDB वेलफेयार एसोसिएशन जानानै आं सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनैहाय जों क'क्राझार जिल्ला कुसुगाव नि सिङाव लाब्रा बाजारावहाय जों मोनसे खौसेथि नुजालायनाय आरो माखासे जे आपडेट फोरमायलायनायनि गेजेरजों दिनै बे मेलखौ लानाय जादों आरो बेवहायनो जोङो जिहेतु कुसुगावनि कन्स्टिटुएन्सिनि गेजेरावनो जानायलाय जोङो बिथां EM उकिल मोसाहारि सारखौहाय जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै आबुङै मेला मोजाङै मोजां फोरमायलायनाय जादों। जे जोंहा बावैसो सिगां जे माखासे आपडेट होनांगौ होननानै आङो सानदों। दा बेबायदियैनो जोंनि जेसेबां बारग' जोंनि नैबे कुसुगाव आरो क'क्राझार जिल्लानि जोंहा मावथि दङ बिथांमोनखौ लेंहरनायनि गेजेरजों दिनै फोरमायलायदों जे जोंनि माखासे NIA जायफोरा दिनै जोबथेसालियाव दुखु खस्थ'नि गेजेरजों दं बिथांमोननि थाखाय दिनै मोजां खौरां। मानो होननानै बुङोबा मैया जोंहा BTRनि चिफ सार मानगोनां प्रमद बर' सारा कलनि गेजेरजों फोरमायहरदों जे NIA पार्टिकुलारनि NIA जे केसेसफोर दङ बे केसा दिनै आसामाव फैनो थांगासिनो दङ बे उइथिन 2 डेजनि गेजेराव। थ' बिनिखायनो बिथांमोननि केसा वान्स जुदि आसामाव फैयोब्ला बियो जोंनि थाखाय पजिटिभ मोनसे मेसेज आरो मोनसे पजिटिभ मेसेजआ थांनाय जोंहा 20 फेब्रुवारियावनो जों मोनखाजों जे जोंहा बेल मोननाय 8 नि गेजेराव 4खौहाय जोङो मोनफुंनो हादों बेल हिसाबै। दा बिथांमोननि थाखायबो मोनसे मेसेज मोजांखा। बेनो मोनसे गिबि खेब NIA नि मोनसे बेल मोननाय आरो नैथिनै मैया जे मेसेज फैनाय जे NIA नि केसफोरा जुदि आसामाव फैयोबा सेन्ट्रेलनिफ्राय जों आसामावनो गासैखौबो खारफुंनायनि गेजेरजों बेखौ पजिटिभलि जोङो खामानि मावनो हागोन आरो जों जेरैबायदि डिमान्ड खालामबोदोंमोन जोङो मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आरो जोंहा मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो बेखौनो अरायसम डिमान्ड हिसाबै गारबोबाय थादोंमोन सेन्ट्रेलनिसिमबो। दिनै जोंनि डिमान्डखौ बिथांमोना साक्सेसफुल आरो मोजां पजिटिभ लामायाव लांबाय। बिनि थाखाय जोङो XNDB फेमिलि जानानै साबायखर बावहरो। एक्सग्रेसियानि सायाव फार्स्ट फेज, सेकेन्ड फेज, थार्ड फेज एबा थांनाय नै दाखालि 28 जानुवारि बेवहाय गासै होबोनानै फार्स्टआव होदों 40, सेकेन्डआवबो 200, थार्डआवबो 200 आरो फर्थआवबो 201 आरो 5आवबो 197। दा गासैयै 4840 जाबाय एक्सग्रेसिया हिसाबै। जोंनि डिमान्डआ जाहैबाय 3111मोन। दा थाङै थुङै जोंहा बिदिनो 2273सो दंबावो। दा बेखौबो बोसोरफ्रोमबो एकर्ड लोब्बा लानानै जों अरायसम मोनफुंबाय थागोन होननानै मिजिंथिदों आरो बेखौनो दिनै जोंहा BTRनि चिफ सार प्रमद बर' आरो जोंनि डेपुटि चिफ सार गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो EM रन्जित बसुमतारी सार जों बिथांमोननिसिमबो अरायसम सावरायबाय थादों आरो बिथांमोनाबो खोथा होदों जे बेखौ बोसोरफ्रोमबो एकर्ड लोब्बा लानानै होलांबाय थानाय जागोन होननानै। दिनै सेन्ट्रेलि XNDB वेलफेयार एसोसिएशननि सावरायनाय क'क्राझार जिल्लाखौ लानानै जे बिथांमोना बाव गावसोरनि आगुनि जायफोर दैदेनगिरि बिर XNDBफोर बिथांमोनखौ लानानै सावरायदों। सोर बोरै दं बोरै गैया आरो मा जाना दं मा जाना गैया बेखौ गुवारै बिथांमोना रायलायदों। खारन बै समाव बिथांमोना दैदेनगिरि जानानै बिथांमोनखौनो खामानि मावहोदोंमोन आरो बिथांमोना दिनै पिस एकर्ड जानाय लोगो लोगो गावबागाव न'आव दंफैयो। बेनिखायनो बिथांमोनखौ खबर लाफैदों। सेन्ट्रेलि दानस्रां बिथांमोना जोबोद मोजां हाबाफारि जादों। दा सावरायनायाव बेरखांलायदों माखासे CBI आरो NIA आरो जोबथेसालियाव दङ बै बिथांमोनखौ उदां मोनहोनो थाखाय जोंनि BTRनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार दा जेखिनि हाबा मावबाय थादों आरो दहाय रिसेन्टलि एसे एनैबो खोनाबाय थादों जे इमिडियेटलि NIA आरो CBI आव जायफोर थानाय केसफोर बेफोरबो आबुं जागोन बा मिउचुएल बा केसा उइथड्र जागोन बेफोरनि रादाबबो मोनबाय थादों। दा ओंखायनो आं आसा खालामो जे जेसेबांखिनि हायो थाब बै जोबथेसालियाव जायफोर थानाय बिथांमोना जाहाथे उदाङाव फैनो हायो आरो जोंनि सरकारा बेखौनो मावबाय थादों
जेसेबां एक्स एनडिपिफोर दङ बै बिथांमोनखौ लानानै सावरायबाय थानाय जादों माखासे एसे खामानि मावहोनो हायो नामा बिथांमोना रायजो जानायाव जाहाथे एसे थुलुंगा मोनहोनो हायो नामा बिथांमोनखौ बेफोरखौ नोजोर होबाय थादों दा बेनिखायनो आङो बिथांमोननि जे सेक्रिफाइस बेखौ जों मावनो हाया आरो बिथांमोननि साथिनि सेक्रिफाइस खालामनायखौ जों बयबो माने साबायखर जासिदों बा बिथांमोनखौ जों बरायना लादों दा बिथांमोननि जुनैनो पिस एकर्डबो जादों आरो बेयाव जोंनाव सान्थि फैदों दा नोंखायनो बाव जोंनाव सान्थि फैदों जेराव सान्थि गैयाबा जौगानाय गैया दा नोंखायनो आं बयखौबो बिथांमोनखौ खावलायगोन जे जों बयबो मोजाङै थानांगौ आरो मोजाङै मावना जानांगौ आरो जोंनि जेसेबां आगुनि दैदेनगिरिफोर बै बिथांमोनाबो एक सिरिसिया बैफोरखौ जाहाथे मोनजोबो फ्राय 4,000नि बारा माखासे मोनबाय आरो माखासे अफिसियेलि आइडेन्टिफाइ जाबाय थादों आरो बिथांमोनाबो मोनगोन साख्रिनि थिसनथायाव नोंथांमोना माबायदि साख्रिनि थिसनथायाव मेरिट वाइज जाय इन्टारभिउ होगोन जायफोरा भिक्टिम फेमिलि बैफोरखौ नायनानै सरकारा डिसिसन लागोन आरो साख्रिया बेसिकेलि जोंना मेरिट वाइज जागोन बाव आथना फैसा घुस होनांनायनि खोथा गैया मेरिट पास मेरिट आथना फैसा नाङा बे मोनगोन साख्रिखौ दा बेनो